बे समाव मोनसे ब्रेकिं निउज रायजो सरकारा फोरोंगिरिफोरनि थाखाय गोख्रों नेमखान्थि खालामनानै होदों एबा खानानै होदों आरो बे समाव फोरोंगिरिफोरनि थाखाय रायजो सरकारनि सोलोंथाइ बिफाना गासै मोन 10 नेमखान्थि खालामना होनाय जाबाय। नंगौ, सोलोंथाइ बिफाना फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि थाखाय गासै मोन 10 नेमखान्थि दानानै होनाय जादों आरो नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलियाबा फोरोंगिरिफोरखौ साख्रिनिफ्राय बोखारनायबो जानो हागौ। आरो नेमखान्थिफोरानो जाहैबाय फोरोंगिरिफोरा जायखिजाया ससियेल मिडियाफोराव दान्थे बिदान्थे खालामनो मोननाय नङा एबा पस्ट होनो मोननाय नङा। गावनि फोरोंनाय फरायसालियाव आलादायै टिउसन फोरोंनो मोननाय नङा। फरायसाफोरखौ जायखिजाया धर्ना हाबाफारियाव बाहागो लाहोनो मोननाय नंला। धर्नाफोरनि थाखाय फरायसालिफोरखौ गोबां समाव बन्द होदोंमोन, नाथाय बे बारनिफ्राय बन्द होनो मोननाय नंला। साफ्रोमबो गाहाय फोरोंगिरिफोरा मानिनानै सोलिनांगोन स्कुल रुल बुकनि बायदियै। फरायसालियाव जायखिजाया आफादफोरनि मेल मिटिं खालामनो होनो मोननाय नंला। गाहाय फोरोंगिरिफोरा एबा गाहाय फोरोंगिरिया फरायसाफोरखौ मोनसेबो धर्ना हाबाफारियाव बाहागो लाहोनो मोननाय नंला। 9 बाजिनि उनाव फरायसालियाव जेबो एबा रावबो हाबनो मोननाय नंला। साफ्रोमबो एबा सानफ्रोमबो खमैब्लाबो सानसेयाव मोनसे आयदा फोरोंथारनांगोन फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोरा आरो सप्तासेयाव खमैबो मोनबा क्लास लाथारनांगोन। बिगियान आरो सानखान्थिखौ इंराजियावनो फोरोंनांगोन। बे समाव आरो फिन फोरमायबावोदि रायजो सरकारनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रमेश पेगु बिथाङा फोरोंगिरिफोरनि सायाव गोख्रों नेमखान्थि दानानै होनाय जादों आरो बे नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलियाबानो एबा सोलिनो हायाब्ला साख्रिनिफ्राय बोखार जानो हागौ। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।